आथिखालनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा P.hd फरायनाय लाइमोनफोरखौ लाजि फोनांदों आरो राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा P.hd माखौ बुङो एम माखौ बुङो MCLA माखौ बुङो बेखौ जेबो मिथिया नाथाय बे अजदखौ जोंनिफ्राय दिखाङाखै बे अजदखौ दिखांदों बेरेखा दोलोनि गोख्रों सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा आरो कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि बिटिआरनि एम राकेश ब्रह्म बिथाङा P.hd फरायनाय लाइमोनफोरखौ लाजि फोनांदों होनना बुंदों लोगोसे एम राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा P.hd माखौ बुङो बिटिआरनि एम माखौ बुङो MCLA माखौ बुङो बेखौ जेबो मिथिया होननानै अजद दिखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाबाय एबा कास्टम बसुमतारी बिथाङा बे अजदखौ दिखांनायनि गुबै जाहोनानो जाबाय राकेश ब्रह्म बिथांनियाव थामहिनबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनियाव सासे एबा सानैसो P.hd फरायनाय फरायसाफोरा एबा लाइमोनफोरा बिथांनि न'आव थांदोंमोन होननानै बिथाङा फोरमायो आरो P.hd फरायफुनाय जाबायदि लाइमोनफोरा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि न'आव नुजाथि हैनायाव गावनि लोमजानाय देहाखौ दिन्थिफ्लानायनि अजद दैखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा बेखौ लानानैनो फोरमायदों दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा बिटिआरनि जा गोख्रों सासे मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा P.hd फरायनाय लाइमोनफोरखौ लाजि फोनांनायनि अजद दैखांदों कास्टम बसुमतारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव बिटिआरनि सासे गोख्रों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथांनि सायाव कास्टम बसुमतारी बिथाङा माबायदि अजद दैखांदों सासे P.hd फरायनाय फरायसाफोरखौ माबायदि लाजि फोनांनायनि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि मोनसे बाथ्राखौ आं खोनानानै जोबोद मिनिनो आरो लाजिनो ओंखारदों राकेश ब्रह्म बिथांनाव दाखालि बावै गोजौ सोलोंथाइ लानाय P.hd स्टुडेन्टफ्रा जेला राकेश ब्रह्म बिथांखौ लोगो हमनो थाङो राकेश ब्रह्म बिथांनो फोरमायदोंमोननो जे सार आं डक्टरेट लागासिनो दङ P.hd लागासिनो दं होननानै अब्ला जेला बे डक्टरेट होननाय सोदोब खोनाबाय अब्ला बुंदोंनो जे आंनि मोदोमा थिग नङा आंखौ एसे सिकित्सा खालामलाय होननानै दा बै P.hd स्टुडेन्टफ्रा मिनिदोंनो जों जे MBBS फरायाखै MD फरायाखै P.hd सो खालामगासिनो दं डक्टरेट खालामगासिनो दं दा दिनै राकेश ब्रह्म बिथाङा ओरैबायदि सासे जाम्बा एम जायनाखि P.hd हल्डार आरो MBBS फरायनायनि फारागथिखौ मिथिया डक्टर माने डक्टरब्लानो मानसि बेमार नायग्रासो सानो दा बेबायदि सासे रोङै सुबुङा दिनै मुसलपुरनि MCLA जाना दं EM जानानै दं जोबोद लासिंसिं बाथ्रा दिनै बिटिआरनि फुल फर्मखौ राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया बिटिआरआ मा BTCआ मा EMआ मा बेखौ दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मिथिया सासे जेबो रोङै मानसिया मुसलपुर समस्तिनि MCLA आरो EM जानानै दं बे जोबोद लासिंसिं बाथ्रा ओंखायनो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जेबो मोनला जोंहा BPFआ जोङो बुंदों जे मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा एबारनिफ्राय BPF सरकार फैनायनि उनाव जोङो मेट्रिकआव आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन BTC ओनसोलनिफ्राय आरो साफ्रोमबो फरायसाफोरनो 5 लाख जोंनि BPF सरकारनिफ्राय होनाय जागोन होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो मुसलपुराव अकल मुसलपुरल' नङा BTCनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुफुंगोन दा दिनै मुसलपुरावबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टार मुसलपुरावबो BPF सरकार जानायनि उनाव बाव जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि केम्पास लुगोन मुसलपुरावल' नङा गुबुन जिल्लाफोरावबो जोंहा BPFआ सिद्धान्त लाखानाय दङ जे मेडिकेल कलेज गायसनगोन BPF सरकार फैयोब्ला दा बेफोरबायदि BPFआ मेरला आसनि लादों दिनै थांनाय 5 बोसोराव राकेश ब्रह्मआनो जा UPPLआनो जा मोनसेबो खामानि बिथांमोनहा मावनो हायाखै भारत सरकार आसाम सरकार हरनाय फैसाफोरखौ टटेलि मिसइउज खालामदों ओंखायनो रायजो राजाया थांखि लाबाय नेक्स्ट बाराव BPFआ सरकार दागोन आरो जोंनि मुसलपुर जिल्लानि जोंनि जि इउथ BPFनि दैदेनगिरि BSUनि दैदेनगिरि बिथांमोनहा मोनफ्रोमबो समस्तियाव थांनानै जोंनि इउथ आरो BSUनि दैदेनगिरि बिथांमोनजों सावरायबाय थादों